आंखौथ' फेजेनदोंसो आं जेनाखै जाय फेजेनग्रा बेनो सिखारलाबाय बायद' मये हरुवायसो होननानै आं जेब्लाबो जेना खारन आं पाब्लिकजोंनो थायो सुखु दुखु जेब्लायबो आंखौ मोनो बे हिसाबै पाब्लिकआ लुबैखायो दा थेवबाबो लुबैखायो होननानै आं एमएलए गेलेबाय थानांगौ बे जुक्तिया आंनाव गैया पार्टिया लुबैयोबासो आंनो होथों सिगांनि 5 बोसोराव जोंखौ लेंहरनाय जायाखैमोन बेवहाय खुनु प्रग्रामाव आं फैनो मोनाखै एसे दुखु फैदों खारन इउनिभार्सिटिया आंनि आखाइजों माने गसंनाय मोनसे माने सोलोंथाइनि माने अनुस्थान गिबियावनो आंनो फाइट खालामनानै बे इउनिभार्सिटिखौ फसंनाय जादों सिगां जोंनि मानगोनां आंनि सिगांनि मन्थ्रि माने सोलोंथाइनि मन्थ्रि सोरगोआरि जालांबाय बिथाङा थानेस्वर बर' बिथाङा बेवहाय जोंनि क'क्राझाराव फैनानै मोनसे इउनिभार्सिटि केम्पास फसंनायनि थाखाय सेंसन खालामनानै गालांदोंमोन जों केम्पास होननायखाय माने गोसो होआखैमोन ओरैनो गोग्लैनानै थादोंमोन थेवबाबो जोंनि माखासे स्टुडेन्टफोर आरो फोरोंगिरिफोरनि नाजानायाव बे केम्पासखौनो माने आरम्भ खालामजेननायसै आरोखि क्लासआबो बाव जादों जोंनि क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि बायखोन्दा माने बिल्डिंआव बेवहाय क्लास खालामनाय जादोंमोन होमबा बे समाव आं मन्थ्रि जाबायमोन मन्थ्रि जानायलाय जोंनि गासिबो कलेजफोरनि टिचारफोर आरो गुबुन गुबुन शिक्षित बेक्तिफ्रा आंजोंनो लोगोसे थाबाय थायोमोन सानफ्रामबो आंनि न'आव बेलासि समाव एमएलए बाबो बिथांमोना थांनानै ज' रायलायोमोन कलेजफोरनि गासिबो टिचार प्रिन्सिपाल गासिबो आंजोंनो बिसोरो मोनाबिलियाव टाइम पास खालामोमोन गासिबो बिथिंखौ रायलायोमोन जों बिनि मादाव नैबे केम्पासखौ आङो गोसो होआखैमोन उनाव नायबाय दे हायार सेकेन्डारिनि गोग्लैसोनाय थानाय माने रिजेक्टेड माखासे क्लासावसो माने क्लासखौ खालामनाय जादों बेवहाय उनाव आङो दुखु मोननायसै आरोखि ओमफ्राय बेखौ माबा मोनसे खालामनाया दरखार बिनि बिल्डिंखौ बानायनो थाखाय उनाव आं लाबाय लानानै माने PNRD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट होननाय आं एमएलए जाबाय नालाय एमएलए जानाय लेखा आंहा मोनसे माबा थायोमोन आरोखि माने आंनो बांसिन गुरुत्व होनाय जायोमोन आरोखि आंखौ जोंनि अफिसारफ्रा डिसिआ बेखायनो बिनिफ्राय फान्ड लानानै बेवहाय स्कुल बिल्डिं बै क्लास बिल्डिंखौ लुग्रोनाय जादों आरोखि बेखौ लुनायनि उनाव बेवहाय लाबोनाय जादों बिनि उनाव लासैनो क्लासाथ' नैबाव जाफैबाय बिनि उनाव आंबो मन्थ्रि जाबाय जोंनि मन्थ्रि जादोंना जायाखैमोनथाय जाबायमोन आंबो मन्थ्रि जाबायमोन मानगोनां आसामनि मुख्यमन्थ्रि थैनानै थांबाय बिथाङाबो तरुण गगৈ सार बिथाङा माने आंखौ एनकारेज खालामबाय थादों बे माबाखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिनि उनाव लोगोसे साइन्स स्ट्रिमखौबो लानांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो खालि बेल' नङा साइन्स स्ट्रिमल' नङा मासरुम काल्टिभेसन बेम्बु मिशन बे मोननैखौबो एक्सट्रा भाबै बिथाङा लाजानो लुबैदोंमोन आरोखि साइन्सखौबो होबाय आरो नैबेखौबो बाय'टेक्न'लजिखौबो लोगोसे लाफा होननानै आंखौ बुंदोंमोन आरोखि बेखायनो बाय'टेक्न'लजिखौबो लाफानाय जानायसै बिनि उनाव लासैनो जोंहा माने एकर्ड जाबाय एकर्ड जानाय लोगो लोगो इउनिभार्सिटिया मोनसे फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि जानायसै आरो दा बिनि उनाव डेभेलप जानो माने स्कप मोनबाय आरो इउनिभार्सिटिया बिदिनो माने फाउन्डेसनाव खस्थ' जादों आं बेखौ गुरुत्व होयियाव बे गोग्लैसोनानै थादों जेला माने जोंनि गासिबो कलेजनि टिचारफ्रा प्रफेसारफ्रा आंजोंनो जिरायो जिहेतु जों ज' माने रायलायलायबाय इउनिभार्सिटिनि बिल्डिंखौ बानायनांगौ होननानै ओमफ्राय नैबे फिल्डखौ आंहा गोसो गैयामोन बेखौ एयारफिल्ड खालामनायनिनो गोसोमोन आंहा खारन बे एयारपर्टखामोन दा बेखौ आं मोनबा नस्थ' खालामनो बादोंमोन आरोखि सोरनिबा दुब्लि मोनोब्ला बेखौ बायनानै खालामनोसै बेखौसो सानदोंमोन हरैजायबो नायनाय जादों खिन्थु उनाव थाङै थुङै बेबायदि मोजां जायगा मोनाखिसै बेवहायनो खालामनाय जानायसै आरोखि दा बेखायनो दिनै गोसोखांदों जा
आंनि नाजानायाव जों ज' टिचिं स्टाफआ बयबो ज' कलेजफोरनि टिचिं स्टाफआ ज' जालायलायनानै जों बेखौ जयै खामानि मावबोदों। उनाव बियो फुल फ्लेजेड जाहैबाय, जेरैबो जौगानायनि उनाव दा दिनै साइन्स फाउन्डेसन डेबो खुंफानो हमबाय। बेहाय आंहा गोसोआव फैदों मानगोनां तरुन गगৈ सार, जोंनि आसामनि बारग' रुंसारि जालांनाय तरुन गगৈ सार, बिथांनि माने लुबैनाय बायदियै जोंहा साइन्स स्ट्रिमखौबो मोनदों। जोंनि गथ'फ्रा साइन्सजों माने पिजि खालामनानै गुबुन गुबुन कलेजफ्राव दिनै साख्रि मोनबाय, गुबुन गुबुन साख्रि मोनबाय। बे जोंनि थाखाय बिराद माने माबा आरोखि थुलुंगाथाव खामानि जादों आरोखि। दा तरुन गगৈ सारखौ जोङो गोसोखांनांगोन। बिनि थाखाय गगৈ सारानो बेखौ फुल फ्लेजेड माने इउनिभारसिटिबो खालामनायाव बिनिनो आखाइ दं। गतिके दिनै बिनिसिम बिथाङा जेरावखि थाया सोरगोआव था, जेरावखि थाया मानो आं दिनैसिम आंनि खुलुमनायखौ बे दिनै बे पलिटिक्सआ दिनै बेयाव फैया मा जायो जालांबाय थागोन, नुनो मोनगोन। नोंसोरो बेखौ सिन्था खालामनो नाङा। रायलायदों, बेखौ लानानै रायलायदों, रायलायनानै माने बेखौ दासिमबो PMBA बडियाव बेखौ माबा खालामनाय जायाखै, एप्रुभ खालामनाय जायाखै। थेवबाबो माने जोंहा उन्नयननि खाथिराव जों एखेबारे टटेलि जों बेखौ नेग्लेक्ट खालामनो हाया। बे हिसाबै बेखौ सालिजारि नायनानै मा खालामनाय जायो। NDA नि पार्टनार जानो थाखाय बे लामायाव थांगासिनो दं। जिहेथु माने जोङो देरहाबाय, बुहुत बुरजा देरहाबाय। देरहानाय लोगो लोगोनो आंनाव फन फैदों दिल्लीनिफ्राय, माने BJP नि गिदिर लिडारानो आंखौ फन खालामहरदों आरोखि, हाग्रामा महिलारिजों रायलायनो होननानै बुंदों आरोखि। दा बेखायनो हाग्रामा महिलारिनि नाम्बारखौ आं बिथांनो हरनाय जादों आरोखि। दा हरनानै बे फनजोंनो रायलायदों खोमा। दा बिनि सायाव खारन पार्टियावबो रायलायनाय जाबाय जखन आं मिथिबाय जे माने दिल्लीनि लिडारानो हाग्रामाजों रायलायदों, रायलायनानै NDA नि पार्टनार जानो थाखाय रिकुवेस्ट खालामहरदोंमोन। दा बे हिसाबै माने जोंनि PMB बडिनि सिनियर भेटेरेन लिडारफ्रा बेखौ माने एप्रुभ खालामनाय जादों। बिजाथिखौ जागोन जानाया, बियो खुनु माबा गैया, आख' फाख' गैया। लुबैनाय थायो, सोरबा गेलेनोबो लुबैनाय थायोब्लाबो जोंना लिडारफ्रा आरो जोंनि पार्टिया